লাগে ন্যায্য দাবি এই এসটি লাগে না শান্তি লাগে আমি মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব এসটি আগৰ না মাটি পঠাব এসটি আগৰ লাগিব তাৰপিছত মাটি পাতা লাগিব আমাৰ শান্তি থাকিব দিব আমাৰ ঝাৰখণ্ডৰ মানুহ ঝাৰখণ্ডত জাগা ল'ব ইয়াৰ অসমত নহয় অসমত জাগা নাই স্যার কিমানখন এখন পাব দেখিছে কোনে আপোনালোক বিপিএফ হয় বিপিএফে 11টা আৰু বিজেপিৰ কাৰণে 4টা ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে কি আইনী ব্যৱস্থা লয় ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব যেহেতু আইন আমাৰ হাতত নাই ঘটনাটো হৈছে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबाय स रायजो राजा नोंथांमोन दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे गोनांथार भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय जों दिनै गिबिसिनथारावनो नैबे सासे सावथाला मा बुंदों बिनि सायाव जोङो खोनासंग्रोगोन नैथियावहाय नैबे जे इउपिपिएल पार्टीनिफ्राय देरहासार जानो हानाय यानिकि पास खालामनो हानाय बिसोरनि सायावबो जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन थामथियावहाय रायजोफोर फानिराम ब्रह्म आदैनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोबनायाव बे रानिखाथानि जाथायखौ लानानै बिपिएफनि सीएमनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन बे समाव ससे खोनासं सावथालफ्रा मा बुंदों আজি আমি আসাম সান্তালী সাহিত্য সভা কুৰুকৰা সাহিত্য সভা আৰু জাহেৰ চকুন বৈশী কমিটি হৈ আজি এটা ডেলিগেশ্যন টিম চিৰাং জিলাৰ আৰক্ষী অধীক্ষক লগ কৰিলোঁ লগ কৰাৰ উদ্দেশ্যটো এইটোৱে আছিলে যি 17 তাৰিখত যি ৰাণীখাটাত যি বন বিভাগৰ কাৰ্যালয়ৰ ওপৰত ঘটনাটো ঘটিল এই সম্পৰ্কে আলোচনা কৰা হ'ল আৰু ইয়াত জড়িত থকা ব্যক্তিসকলক ইতিমধ্যে আৰক্ষী অধীক্ষকে জনোৱা মতে 24 জনক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে আৰু বহু ব্যক্তি জড়িত আছে তেওঁলোককো এই ভিডিঅ' ফুটেজ দেখি তেওঁলোকে অভিযান চলাব কাৰণ যিসকল জড়িত আছে তেওঁলোকৰ ওপৰত আইনী ব্যৱস্থা হাতত ল'ব কিন্তু আমি আৰক্ষী অধীক্ষকক এইটো আহ্বান কৰিলোঁ আমাৰ জাতি জনগোষ্ঠী আদিবাসী সান্তাল জনগোষ্ঠী ওৰা সকলোৱে শান্তি বিচাৰিছে আৰু শান্তি আনিবৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ যাতে আমাৰ মানুহবিলাকক নিৰ্দোষীসকলক যাতে গ্ৰেপ্তাৰ নহয় আৰু মানুহবিলাকৰ মাজত যি আতংক সৃষ্টি হৈছে এই আতংকটো আঁতৰাব লাগে আমি অনুৰোধ জনাইছোঁ যিসকল নিৰ্দোষীসকল আছে তেখেতসকলক গ্ৰেপ্তাৰ কৰিব নালাগে আৰু এই ঘটনাটো যিটো ঘটনা ঘটিছে বন বিভাগৰ কেন্দ্ৰ কৰি বন বিভাগে 16 তাৰিখত যিসকল ব্যক্তিক এনক্ৰোচাৰক গ্ৰেপ্তাৰ কৰিছিল 16 তাৰিখৰ ৰাতিতে তেওঁলোকে মুকলাই কৰি দিছে কিন্তু এইটো ভুল বুজাবুজি কিছুমান দল সংগঠনে ইয়াৰ প্ৰতিক্ৰিয়া দেখুৱাই যি মানুহবিলাক গোট খাই যি নিয়ন্ত্ৰণহীনভাৱে নেতৃত্ব দিছে তাৰ ফলত এই ঘটনাটো ঘটিব পাৰিছে আমি অসম সান্তালী সাহিত্য সভা কুৰুক সাহিত্য সভা আৰু জাহেৰ চকুন বৈশী আমি দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু এইটো নিন্দা কৰিছোঁ निश्चय रायजोफोर हमनायखौबोथ' जोङो नुखाबाय 24 जन सानिबो बारा हमबाय होननानैहाय जोङो ससियेल मिडियायाव खोनानो मोन्दों आरो हमबावनांगौ दंबावोब्ला हमनो हागोन होननानै बिथांमोना फोरमायनानै होखादों नाथाय जायफ्रा बेयावनि थागिबिफोर जायफ्रा जोंजों समान हा मोनथावना दङ बैसोर हाखौ मोनखागोन नाथाय दावराव दावसि खालामफैनाया मैया दाख्लिसो झारखंडफोर बायदिनिफ्राय फैदों बिहार बायदिनिफ्राय फैदों छत्तीसगढ़निफ्राय फैदों उड़ीसाफोर बायदिनिफ्राय फैदों वेस्ट बेंगल बायदिनिफ्राय फैदों यूपी बायदिनिफ्राय फैदों दा बिसोरसो जोंखौ दावराव खालामफैदों अब्ला रायजोफोर बिसोरो आयेनखौ आखायाव लादों बेनिखायनो बिसोरखौहाय हमथारखानांगोनखा आरो माब्लानि समावहाय बिसोरो बेयाव थाफैदों बेखौहाय चेकिं खालामै नायबिजिरनानैहाय बिसोरखौ एरख'नांगौ बियो सोरनि दायित्व हाग्रा बिफाननि मन्त्रि फानिराम ब्रह्म आदैनि दायित्व दानिया जों बेखौनो सावरायनोसै फानिराम ब्रह्म आदै टटेलि नोंथाङा फैलुरमार नामा आरो बे हाग्रा बंग्रानि सायावहाय फानिराम ब्रह्म आदैया जेबो गियान गैया नामा आं बेखौसो बुंनो सानो रायजोफोर बिनिनो सिगाङाव जोङो मावनायखौ मावनाय बुंनांगोन मावैखौ मावै दा रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल सरकारा मा मोजां मावाखै इउपिपिएल सरकारा थांनाय 3.5 बोसोरावनो 3 लाख
63,000निबो बारा सुबुंनोहाय हा फाथानि लेखा होदों। हानि लेखा रेजिस्टार लेखा होदों UPPL सरकारा। आरो दिनैबो जोङो नुबावबाय, नै नोंथांमोना नायनानै ला, फरायनानै ला। आं बेयाव साफा साफा फरायनानै होला। बड'फा सुपार 50नि नामावहाय जे दिल्लीयावहाय कचिं खालामनानै होदोंमोन, नैबेनि गेजेरजोंहाय आउट अफ 34नि जायगायावहाय 26 जनानो पास जानानै फैबाय JEE आवहाय। अब्ला रायजोफोर बेखौ जों मावदों बुंनांगोन ना, बेफोरसोना मोजां खामानि दा, नंगौना नङा? दा बेयावहाय बर'आनो बांसिन। नोंथांमोना साननानै नाय दे, बर'फ्रा साबेसे दङ? 17 जनसा बर'फोर दङ बेयावहाय। अब्ला बेफोरो बेसेबां गोजोनथाव बर' हारिनि थाखाय। दानिया जों सावरायनोसै रायजो राजा नोंथांमोन। पानिराम ब्रह्म आदै, आदैनियावहाय हाग्रानि नलेज दङना गैया? हा हुनि नलेज दङना गैया? आरो आदैया फरेस्टखौ माबायदि बेंनांगौ बेखौहाय मिथियोना मिथिया? जोंथ' दिनै दासिमबो मोनसेबो फंसेबो खुगा बेखेवनाय खोनायाखै। बेनिखायनो आङो पानिराम ब्रह्म आदैनि भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों रायजोफोर। मानोना बिथाङा टटेलि फैलुर, एकदम फैलुरखा। बे फरेस्ट अफिस सावनायनि सायावहाय बाथ्रा बुंनांगौआ पानिराम ब्रह्म आदैयानोमोन, मिथिबायना? नाथाय बिथाङा जेबो खुगा बेखेवाखै। आरो BPFनि CMआ मानो बेबायदि बुंदों, एसे उनावहाय जोङो सावरायगोन। दा पानिराम ब्रह्म आदैखौ आं बेखौनो बुंनो सानदों, पानिराम ब्रह्म आदैया हाग्रा बिफाननि मन्थ्रिया सा साज्रां EM जानानै जेबो मुलाम्फा गैया। रोजा रोजा बर' सुबुंनि थैजोंहाय मोननाय बे BTC एकर्ड, BSC एकर्ड, BTR एकर्डनि गेजेरजोंहाय फैनाय बान्थाखौहाय सा साज्रां आखाइ फुवारनानै नाजावब्लानो जाया। मावनो रोङाब्ला रिजाइन होनायानो साबसिन, ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? दिनै बिथांनि दायथ'मोन। बेयावहाय बबेबा देशनिफ्राय फैनानै जोंनि हायावहाय इलिगेलि दखल खालामफैदों, बिनि दायथ'आ आदैनि। इलिगेलै हाग्रा दामफायदों, बिनि दायथ'आ आदैनि। बै गुबुन देशनिफ्राय फैनानैहाय बबे देशनिफ्राय फैनानै हा आवग्रिफैदों, बेखौ नायबिजिरनांगौआ आदैनि। अब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टखौहाय मानो दोनदों रायजो राजा नोंथांमोन? दायथ' मानो होदों आदै पानिराम ब्रह्मनोहाय? दिनैसिम फंसेबो खुगा बेखेवाखै। बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे समावहाय रायजोफोर, जोबनायाव BPFनि CMनि बाथ्राखौ खोनासङोब्ला नोंथांमोनाबो बयबो दुखु मोनदों ना? बिनि बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांमोना बयबो दुखु मोनदों। मानो बुंखो? आंनि आखायावहाय आयेन गैया। स्टेट मन्थ्रिया बुंदों, स्टेटनि चिफ मिनिस्टारा गासैबो पावारखौ काउन्सिलनो हगारनानै होनाय जाबाय। हा हु, हाग्रा बंग्रा, जेसेबांनाखि मावनो गोनां हाबाफारि, बेयाव आं दायथ' गैला। ना स्टेटनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा BPFनि CMखौ थगायदोंसो नामा? मावनानै दिन्थिदो। आरो आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि BPFनि CMआ मिस्टार महिलारिया हाग्रा दामफायग्राफोरखौहाय खाबुसो होदों नामा? जेराव बिथाङा बुंदों जे अर्डार गैयालासेनो मानो होखांनांगौ, पारमिसन गैयालासेनो मानो एरख'नांगौ, बिथाङा बेबायदि बुंदों, मिथिबायना? अब्ला BPFनि CMआ गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनानै जोंनि जायगायाव हा आवग्रिफैनायफोरनोहाय दिनैसिमबो मदद होगासिनो दङ नामा रायजोफोर? आयेन बेरेखा हाग्रा दामफायनायावहाय जोंनि BTC सरकारा मदद दङ नामा? थांनाय 17 बोसोराव जेरै खोनानाय मथेब्ला बारग' हाग्रा बिफाननि मन्थ्रि EM प्रमेला रानी ब्रह्म आबैया जेरै सरलपारायावहाय गोसोमफोरनोहाय हा हगारनानै होदों, बेबायदिनो दानि सरकारा आरोबाव मावफिननो नागिरदों नामा? आं गोजोननाय मोनदों मिस्टार मेम'रेन्डाम आयंनि बुंनायखौहाय, मिथिबायना? जायखौ जों दावराव देख्रेब होननानै मिथियो। बिथांनि बुंनायखौ आं गोजोननाय मोनदों। 1931 निफ्राय लानानैसो होखारनाय जागोन होननानै बुंनायखौहाय आङो गोजोननायसो मोनदों। मानोना जोंखौहाय बेंनानै लानो थाखाय आरो जोंनि थाखाय बाउन्डारि खानानै गालांखादोंमोन ब्रिटिशफ्रा 1886 आव।
दा बेखौनो आयेनखौ सिफायनो नागिरगासिनो दङ भारत सरकारा। अब्ला जोङो भारत सरकारनि उन खारफानानै बिपिएफनि सिएमआ फैसानि थाखायल' सेस्था खालामनानैहाय बर' जातिखौ फानगासिनो दङ नङा होमब्ला रायजोफोर? बहा बहानिफ्राय फैनानै दिनैहाय हादान सिफायफैदों, हाग्रा दामफायफैदों, बेखौ नायबिजिरनांगौआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायथ'। दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौहाय मावबाय, नाथाय बेयो गोरोन्थिया जाबाय जाहैबाय बिपिएफनि सिएमनि थाखाय। अब्लालाय फरेस्टखौ मानोथो दोनदों? फरेस्ट वान फरेस्टारफोरखौहाय मानो दोनदों अब्ला रायजो राजा नोंथांमोन? बिसोरखौहाय इलिगेलि हा दखल खालामनाय आरो आयेन बेरेखा हाग्रा दामफायनाय, बहाबा मोसा बायदिसिना गावथारनाय, बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय फरेस्टखौ दोनाखैला माखौथो दोनदों रायजोफोर? दा फरेस्टआ गावसिनि खामानिखौ मावबाय, मावनांगौ आयेन मथे, मावनांगौ हिसाब मथे बिसोरो खामानिखौ मावबाय, नाथाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौसो दायनिगिरि नुबावबाय बिपिएफनि सिएमआ। मिथिबायना? अब्ला बेबायदि सरकारखौहाय जों माबोरै लाबोफिनखो रायजोफोर? बिलकुल माने बिटिसिनि सरकार आरो बिटिसिनि दानि हाग्रा बिफाननि इएम, बिसोरनावहाय हाग्रा बंग्रा हा हुनि जेबो नलेज गैया। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? जेबो नलेज गैया। बेनिखायनो बिसोरो बेबायदि खामानिखौहाय मावनो थाखाय खाबु होनाय जोङो नुनो मोनदों। आरो बिटिसि सरकारा टटेलि फेइलुर जाबाय। मिथिबाय दा? बे फेइलुरनि थाखायनो जों बर'फ्रा खाफाल हमनो गोनां जाफिननानै फैदों। अब्ला रायजोफोर नायलांबावदो माखासे बाखि समफोरखौहाय माबायदि थासारि सोमजियो। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।